Hi guys, welcome back to my channel. Dini आरो फिन खनसेबाव बैसागो मोसानो थांलायनोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय बैसागो मोसानायखौ दिनै नैथि बैसागो मोसागोन गामियाव नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आं दिनै लेट ओंखारखादों दै अखा हाहां मोना बोथोरखौनो दासो ओंखारदों आं नोंथांमोना नायलांबानो जाबाय दायो आं ओंखारबोबाय नै बैसागो मोसानो दायो थांनोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ आरो बेसेबां हायो शेयार खालामना हो भिडिअखौ नैथिं हायगासिनो नै सासे हिर' नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम ना बोरमासो नायग्रोबाय थादों लोगोफोरा गारना गालांजोब्बाय आं हारसिंसो दोङो दायो थांबाय थानोसै आं Dausnya delay coba ini. Masan tangsi no? Tangsi, ya teman terus aja. Ini. Ayo masakasini. Hero Fra. Mana nunggu? Hero nude, hero. Ini masak Fra. Yang masak sini. Ini pray yang masakan. Dol labra slider. Dol labra ada. Bे मोनसे नखराव मोसाखांबाय बेनिफ्राय थांलायनोसै ओइ नखरा दिनै माबायदि मानसि दोङो दासिम 7टा थांबाय बे नखरा होलायबाय नै मोसानाया बरिया इन्टारेस्ट नांदों दिनैबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय बियो पार्ट 2 जागोन बैसागु मोसानाय गुबुन मोनसे नखराव मोसानो थांगासिनो ओइयाव बैसागु मोसाग्राफोरा Bye bye. Nih mosannya pun loंलायबाय लोंगासिनो नैबे एनार्जि मोननो थाखाय नै होदों इखो मोसानायाव लोंनोबा कमेन्टआव खोन्थाहर नै आदै बैसागोनि माबा मोनसे बुंदो बैसागोनि रंजालि बैसागु दिनैनि बोसोर गोदान रंजा बयबो रायजोफोरा ग्रोम जोबोद मोजां मोनदों बोथोराबो दिनै बैसागनि 3 तारिख रंजानाय आरो नुबावगोन आरो मोसानांगोन 4 5 तारिख एकदम जोङो बास खुलुमबाय जोबोर इन्टारेस्ट नांदों आरोना बैसागु मोसानाया
थांगासिनो दिनैसो साननै थांदो आरो सानसे दंबावो